रायजो राजानि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय सासे एमएलए जुदि सप्तायाव खनसेल' लोगो हमगोन होनोबा माबादि जानो हागौ दा बेबायदिनि थाखाय माने मानसिफ्रा सोरबा सानदोंमोनब्लाबो बिसोरनि जाकजमकखौ नुनानै बिसोरसो देरहामारसिगोन नामा रुलिं पार्टी बेबायदि सानदोंमोनब्लाबो दिनै बिथांनि जिथु माने बिबुंथिफोर बा बिथाङा जेरैबायदि सोलिबाय थादों बेफोरखौ नायनानै आरो सरासनस्रा मानसिफ्रा बेगसो जागासिनो दं बे आंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट आगोलबो बयबो सानदोंमोन साब्रैबो जिहेतु अपोजिशन पार्टीनिसो एमएलए एमसिएलएफ्रा आरोबाव अपोजिशननि जिथु कैंडिडेट बेयो प्रमिला रानी ब्रह्म गतिके नों बोरै हानो होननानै बै बारावबो सोंदोंमोन आंखौ दिनैबो मानसिफ्रा सानो आं दहायनो एसे आगोल बुंदों थाखा फैसा गोनां पावार थानाय मानसि गतिके एबार शिवली महिलारी बिथांजों माबोरै हानो बेबायदि मोनसे साननाया मानसिफ्रा सरासनस्रा मानसिफ्रा सानो नाथाय शिवली महिलारिया गोदान मानसि तो सासे बिजाथि हिसाबै गावनि समष्टिखौ जौगाहोनायनि थाखाय जुदि जेबो एजेन्डा गैयाबा थोंजोङै एनडिएनि होननानैल' साननानै जुदि गेलेनोबा बेबायदि बिजाथिखौ रायजोफ्रा बेसेबां एक्सेप्ट खालामगोन प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंदों जे एबार आं लास्ट गेलेज रागोन सासे बर'नि सासे गिदिर लिडार गोबाव बोसोर एमएलए जाबाय खनथाम केबिनेट मिनिस्टार जादों आरो बिथांखौ नियम बायदि गावसिनि पार्टीनि आर'जलाइबो गथाय होदों फिसबो लादों खिन्थु जोबनायाव न'आवनो टिकेट थायो हिसाबै टिकेट रानग्राया गावसिनि पार्टीनि न'आवनो दं हिसाबै शिवली महिलाया गांसे टिकेट लानानै ब्रायै गेलेनाय बेबायदिखौ जों नुदों सुजित नार्जारी कमिउनिटि हलाव बेयाव बिथाङा बुंदोंमोन जे लरेन्सआ मा हरदों प्रमद बर'आ मा हरदों गावनि बिबुंथिनि गेजेराव रायजोफोरजों बुंजाफिनदों जे न'आव मिटिं खालामदों बेनो जोंनि लरेन्स सारा लाबोना होफैनाय बिथाङा समष्टिखौबो बारा मोजाङै मिथिजोबा आरो मा डेभेलपमेन्टनि खामानि जायो बेखौबो मिथिया जायनि थाखाय बिथाङा बुंदों काउन्सिलाव 700 कोटिल' सौफैयो शिब सारा माले माखौ हाजोबनो बेनिखायनो आङो माने एमएलए जायोबा मन्त्रि जायोबा 3000 कोटि मोनोबा गोबां खामानि मावगोन होनना बुङो सासे मन्त्रिया 3000 मोनो ना 30 कोटि मोनो ना 50 कोटि मोनो बे बाथ्राखौ सिगां साननानै लानाया मोजांगोन मिथिनानै लानाया मोजांगोन आंनि दिनाव जेसेबां आं अरुणोदय होदोंमोन बिपिएफआ काउन्सिलाव फैनाय लोगो लोगो गोबां मानसिखौ बिथांमोना दाननानै हरदों दा खुद्रिनानैसो दं मानसिफ्रा एमएलए होनायखौ बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो दानबाय दाख्लै डिसि अफिसाव धरना होदों आइजोफ्रा इउपिपिएल पार्टी नङा बिजेपि पार्टीनि दैदेननायाव दाख्लै क'क्राझार डिसि अफिसाव धरना जादों बिसोर रागा जोंनो बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ काउन्सिला मानो दानखो होननानै आं खावलायनोसो सानदों बिथांमोना जुदि हारिखौ मोजां मोनोबा बिथांमोना जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो लुबैयोबा जेखौ देग्लाय बिथाङा बिटिआर एकर्डखौ फालिदों हाग्रामा महिला बिथाङा सरकारि भाबै बेनिखायनो जिहेतु माखासे आद्रा इस्युफोर दंबावो बेनिखायनो आं जिहेतु सासे सिगनेटरि बिटिआर एकर्डनि बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आंनो स्कपखौसो होबावनांगौ थाम्पा बरगयारखौ इउपिपिएलनि टिकेटआवनो बिथांखौ देरहाहोनाय जादोंमोन मा खारनाव बिथाङा थांफिनखो जों बेखौ बुंनो हाया जायफोर जोंनिफ्राय सासे सानै मावथि हाज'वारि ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांमोना थांदों बिथांमोना आंनि समष्टिनिबो नङा गतिके आंनि समष्टियाव बिथांमोना माबा मोनसे गोहोम खोख्लैहरनोबो हानाय नङा बिथाङा जितु एफिडेभिट होदों 37टा बेंक एकाउन्ट होदों केस थाखा बिथाङा कोटि केस थाखा दङ बिथांनाव आरो बिनि गेजेराव प्रपार्टि जों नुदों गासै 150 कोटिसो बिथांनाव बेबायदि प्रपार्टिखौ बिथाङा गावनि एफिडेभिटआव होदों थाखायानो गासिबो नंजोबा मानसिफ्राथ' नायदों मानसिफ्रा सावरायगासिनो दङ इन्टेलेक्चुएल महलाव मोनसे सावरायदों माबोरै जागोन जाया सप्तायाव खनसेल' लोगो हमोबा सोर मावगोन पाब्लिकनि खामानिखौ जायखौ इजिलि लोगो मोननो हायो जाया फन हरोबानो हमो जाया लेंहरोबानो फैयो बेबायदिया साबसिन जागोन ना माने जायनि न'आव सासे चिफ आरो बे न'आवनो सासे एमएलए थायोबा बेखौ देरहाहरनोबा रायजोफ्रा मा लाब जागोन जाया बेखौ नायबाय थादों जोंहा बेबायदि माने नेशनेल सोरबा फिगारनि लिडार लाबोनाय मानाय बेबायदि जोंहा थाया रिजनेल पार्टिफोरनाव नेशनेल पार्टिफ्रा गोबां
गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय माने बेबायदि जायो बिथांमोना एलायन्स हिसाबै सोरबा फैनो हागौ बिथांमोननि थाखाय नाथाय जोंनि कानेक्शना मा जोंनि कानेक्शना जाबाय पाब्लिक जोंनि कानेक्शना जाबाय भटार्स सोरखौबा मेथाइ खन होफैनानै बुरखायनाय एक्टर एक्ट्रेस लाबोनानै बुरखायनाय सोरबा फेस्ला जखार बुंनानै फुस्लायनाय गाज्रि गाज्रि राव बुंहोनाय बेबायदियाव जोंहा माने बिसास गैया सिं सिङाव थानाय स्कुलफोरखौ बर' मिडियाम असमिया मिडियामनि जेफोर स्कुल दङ भार्निकुलार मिडियामनि स्कुलफोर दङ बेफोरखौ खालामगोन भेन्चार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखाय आं बाथ्रा बुंनो दाख्लै जायनि थाखाय लास्ट जोंनि जे सेसनमोन बे सेसनाव डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंनि कुइसन आवारनि रिप्लाइ होनो थांनानै बिथांमोना बुंनो बाध्य जादों बिटिआर एकर्डनि दफा बायदियै काउन्सिला जेखौ पास खालामना हरो बेखौनो एबार सरकारि खालामजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंदों दा ओंखायनो गोबां बेबायदि माखासे इस्युफोर दंबावो आद्रा बेखौ मोगथां महर होनो थाखाय फिन आङो जाहाथे देरहासार जानो हायो बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों अनलि लामा दालां बानायलायल' नङा जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं जाहाथे रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनो बिनि थाखाय आङो एबार रायजो राजाफोरखौ खावलायहरो नैथि खेबनि थाखाय रायजो राजाफ्रा जाहाथे आंनो भट होनानै देरहासार खालामो जोंनि समस्तिनिबो मावगोन आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौबो मावफुंनो 9 एप्रिलाव जानो थांगासिनो दं आसाम बिधानसभा बिसायख'थि आरो बे बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन बिधानसभायाव गोख्रों भाबै बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया सोलिबाय दं थिग बेबायदिनो नैबे समाव आं दङ नैबे क'क्राझार बिधानसभा बे बिधानसभानिनो सासे इउ पिपल राजखान्थि हान्जानि बिजाथि बे बिजाथिनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो थाखाय नाजागोन मोनसे हाई भल्टेजनि राजखान्थि जागोन नैबे क'क्राझाराव बेनिनो इउ पिपल राजखान्थि हान्जानि मानगोनां बिजाथि बिथां दङ बिथांनिफ्राय मिथिनो थाखाय नाजागोन माबायदि सोलिबाय दं बे समाव जिहेतु फोसावदिं हाबाफारिखौ नोंथांखौ नुनो मोनबाय थादों बोरै सोलिबाय दं जोंनि बे बियाबाव थोंजोङै इउ पिपल भार्सेस बिपिएफनि गेजेरावनो कन्टेस्टआ जागोन जदिवबा बेवहाय कंग्रेस बा सानैसो गुबुन इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट दंब्लाबो आसलते बेवहाय माने थोंजों इउ पिपल भार्सेस माने बिपिएफनि गेजेरावनो बे बिसायख'थिनि जे दावहा बे दावहाया जागोन थांनाय जि 5 बोसोर बे 5 बोसोराव डेभेलपमेन्ट खामानि मावनायल' नङा डेभेलपमेन्ट खामानि मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों आं मोनसे खाथि मोजां मोनसे सोमोन्दो लाखिनानै सोलिबोबाय थादों बिथांमोननि जेंना जेंसि सुखु दुखु जेरावबो आङो बाहागो लादों आंनि समस्ति हिसाबै कुनु हारि बोरोन धोरोम बासियाजासे बयनिबो खाथियाव आं गसंथादों आरो बेनो आंनि मोनसे केपिटेल दिनै अपोजिशन पार्टीहा क्रर थाखा फैसा दङ बिथांमोना जेरैबायदि जाकजमक 40-50 गारि लानानै बिथांमोना माने प्रसार खालामबाय थादों आङो जेसेबां माने रायजोनि खाथियाव थांनो हायो गामि गामि डोर टु डोर आंनि केम्पेइना सोलिगासिनो दङ बोथोराबो दासान्दि नोंथांमोना नुदों अखा हानाय बोथोर गिदिर मिटिंबो लाथावना नङा बे हिसाबै आंनि जेसेबां माने बुथ कमिटि दङ प्राइमारि कमिटि दङ ब्लक कमिटि गासिबो दैदेनगिरिफोरखौ लानानै प्रत्येक गामियावनो जों रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय जे खामानि बे खामानिखौ जों खालामगासिनो दङ आंहा मोनसे हिसाब दङ जे आङो बेसेबां आगोल भट मोनामोन 20,060टा भटनि बारायाव आं आगोल देरहासार जादोंमोन बबे बुथआव बेसेबां मानसि दं आंहा मोनसे हिसाब दङ बे हिसाबै एबारथ' आरो साबसिनबावसो पजिशननि जिथु केन्डिडेट बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोबां सावरायगासिनो दङ जे बिथाङा बुंदों जे सप्तायाव आं खनसेल'सो रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन होननानै दा बेनो माने मोनसे साननाय लाबोदों आरो बिराद मोनसे खराग जादों सावरायनो गोनां जे रायजो राजानि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय सासे एमएलए आ जुदि सप्तायाव खनसेल' लोगो हमगोन होनोबा माबादि जानो हागौ दा बेबायदिनि थाखाय माने मानसिफ्रा सोरबा सानदोंमोनब्लाबो बिसोरनि जाकजमकखौ नुनानै बिसोरसो देरहामारसिगोन नामा रुलिं पार्टी बेबायदि सानदोंमोनब्लाबो दिनै बिथांनि जिथु माने बिबुंथिफोर बा बिथाङा जेरैबायदि सोलिबाय थादों बेफोरखौ नायनानै आरो सरासनस्रा मानसिफ्रा बेगसो जागासिनो दं बे आंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट जिहेतु सासे बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारिनो बिथांनिनो बिसि बिथां सेवलि महिलारि दा बिथांजों टक्कर खालामनाय बिथिङाव बा नोंथांमोननि
थासारिया माबायदि दानिया सिउलि महिलारिया खालिबोल'सो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि वाइफ सिगांनिया जाहैबाय कैबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्म आगोलबो जेला आं बिसायख'थि गेलेयो अब्ला आंनि समस्तिनि सोरगिदिं बिपिएफआ देरहाखाजोबदोंमोन हाग्रामा महिलारि देरहासार बसुमतारी दनेश्वर गयारी राजीव ब्रह्म मोनब्रै जे कन्स्टिटुएन्सि गोलैयो बिटिसिनि बे आंनि समस्तिजों नांजोबनायजोब गतिके आगोलबो बयबो सानदोंमोन साब्रैबो जिहेतु अपोजिशन पार्टिनिसो एमसिएलएफ्रा आरोबाव अपोजिशननि जितु कैंडिडेट बेयो प्रमिला रानी ब्रह्म गतिके नों बोरै हानो होननानै बै बारावबो सोंदोंमोन आंखौ दिनैबो मानसिफ्रा सानो आं दहायनो एसे आगोल बुंदों थाखा फैसा गोनां पावार थानाय मानसि गतिके एबार सिउलि महिलारि बिथांजों माबोरै हानो बेबायदि मोनसे साननाया मानसिफ्रा सरासनस्रा मानसिफ्रा सानो नाथाय सिउलि महिलारिया गोदान मानसि बियो सिगांफोर बबेबा मोनसे बर'नि आफादाव थानानै खामानि मावनायबो नङामोन बबेबा मोनसे गौथुमाव थानानै खामानि मावनायबो नङामोन बिपिएफ पार्टिनिबो सासे दैदेनगिरिबो नङामोन थोंजोङै बिथाङा सासे चिफनि हिनजाव होननानै बेहाय टिकेटखौ बिथाङा मोनदों आरो दिनै बिथाङा गावखौ माने गोख्रों होननानै बुंब्लाबो बिथांमोननि मानसिफ्रा सानब्लाबो नाथाय बिथांमोना रायजोनि खाथियाव सौहैनो हायाखै जिबायदि बाथ्रा बुंदों जेला खौरांगिरिफ्रा सोंदों नोंथाङा मा एजेन्डा दं अब्ला बिथाङा उल्थासो बुंदों आहा मा एजेन्डा थानांगौ एजेन्डायाथ' रायजोफोरनासो थानांगौ थ' सासे बिजाथि हिसाबै गावनि समस्तिखौ जौगाहोनायनि थाखाय जुदि जेबो एजेन्डा गैयाबा थोंजोङै एनडिएनि होननानैल' साननानै जुदि गेलेनोबा बेबायदि बिजाथिखौ रायजोफ्रा बेसेबां एक्सेप्ट खालामगोन दा बेनो जालागासिनो दङ दा बे हिसाबै बे आंनि थाखाय खुनु माने सानथावना नङा फेक्टर नङा होनना बुङा बिथाङाबो फेक्टर नाथाय बेवहाय देरहानो हाजासे बिथांमोना भट मोननाय नङा जिहेतु मोनसे समनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिथाङा बड'फाजों थाफानानै आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय बेनि सोलायै बिथांखौ सिउलि महिलारिखौ होनाय जाबाय इनजास्टिस जानाय बायदि जायाखै नामा जोंबो नुदों बयबो मेडियायाव बिबुंनायखौ जे प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुंदों जे एबार आं लास्ट गेलेस्रागोन सासे बर'नि सासे गिदिर लिडार गोबाव बोसोर एमएलए जाबाय खनथाम कैबिनेट मिनिस्टार जादों आरो बिथांखौ नियम बायदि गावसिनि पार्टिनि आर'जलाइबो गथायहोदों फिसबो लादों किन्तु जोबनायाव न'आवनो टिकेट थायो हिसाबै टिकेट रानग्राया गावसिनि पार्टिनि न'आवनो दं हिसाबै सिउलि महिलारिया गांसे टिकेट लानानै ब्रा ब्रायै गेलेनाय बेबायदिखौ जों नुदों बिथांमोननि पार्टिनि लिडारफोरखौ वार्कारफोरखौ प्रमिला रानी ब्रह्मनि हेंथायै बुंहोनायखौबो जों मिडियायाव नुदों जे बिथाङा बुरि ड्राइभार खामानि मावनो हाला आगोलबो जेनखादों जोंनो गोदान नांगौ सिउलि महिलारिखौ नांगौ होननाय जोङो नुदों गोबां जायगायाव बिथांमोना गावसिनि मावथिफोरखौनो मिडियायाव बुंहोनायखौ आरो बेखौ लानानै जोबोद दुखु मोननानै दं होननानै जों मिथिनो मोनदों आरो बेयो आंनि थाखाय मोनसे आशीर्बाद जागोन दुखु मोननानै थानाय बिथांनि जितु सापर्टार्स भटार्सफोर इनजास्टिस होननानै जायफ्रा दायो साननानै लादों बिथांमोना निस्सय आंनो भट होगोन होननानै आं सानो बे बेलायावबो आरोबाव मोनसे आंनि थाखाय मोनसे प्लास पइन्ट होननानैसो आङो दिनै साननानै लादों जिहेतु बिथां सिउलि महिलारि बिथाङा जिहेतु जायगा जायगा थांनानै बाथ्रा बुंबाय थादों जे बिथाङा जे नैबे क'क्राझाराव जौगाथाया जायाखै लामा सामा गोबां मावनो दं होननानै बिथाङा बाथ्राखौ मख'दों नाथाय बे समाव जिहेतु बिटिसिनि गाहाय खुंगिरि बिथां हाग्रामा महिलारियानो मा हिसाबै आद्रा थाखो क'क्राझार जितु जोंनि समस्ति बियो मेनलि देबरगाव जे बिटिसिनि समस्ति बेखौ पुरा कभार खालामो आरो सालाखाथिनि खावसे बनरगावनि मोनथाम बिसिडिसि बावखुंग्रिनि मोनसे बिसिडिसि आरो टाउन बे 15 बोसोराव मानो बिदि जाखो बिथांमोननि खुंथायाव गिबियाव बेखौ सोंनाया मोजां बिथाङा दाख्लै सरलपारायाव मिटिं खालामहैदोंमोन सुजित नार्जारी कमिउनिटि हलाव बेयाव बिथाङा बुंदोंमोन जे लरेन्सआ मा हरदों प्रमद बर'आ मा हरदों गावनि बिबुंथिनि गेजेराव रायजोफोरजों बुंजाफिनदों जे न'आव मिटिं खालामदों बेनो जोंनि लरेन्स सारा लाबोना होफैनाय दिनै बिसमुरिनिफ्राय जे सरलपाराजों थांगासिनो दङ दिनै खामानिया मावगासिनो दङ दा बेबायदि गोबां दङ क'क्राझार टाउनाव कनभेनसन सेन्टार दायो 30 कौटिनि जागासिनो दङ 700 सिटिं केपासिटिनि
एसि रुम जेरै गुवाहाटी सिटियाव थानाय मास्क'आ थिग बेबायदिनो बेयाव जागासिनो दं क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि आन्दाराव जल जीवन मिशननि खामानि मावगासिनो दङ प्रत्येक बोसोराव आसाम मालानि आं खामानि लाबोगासिनो दङ क'क्राझार टु रुपसि शान्तिनगर चन्द्रपारा बनरगाव रामफलबिल लामा बेयो आसाम मालायाव जागासिनो दङ दतमाथिं थांनाय जितु आंनि समस्ति बे लामा फुवारनाय खामानि मावदों तितागुरि टु सालाकाथिथिं थांनाय बे लामाखौ आं फुवारना होदों तिनिआलि सिम्बोरगाव बनरगाव दतमा बे लामाखौ आं बानायनानै होदों पाटगावथिंजाय लामा बानायनाय जादों दा बेबायदि मेला दङ बोसोराव जोङो जेसेबां खामानि मोनो आसाम माला RITFनि लामा मुख्यमन्त्रि पकिपथ निर्माण मुख्यमन्त्रि पकिपथ मेरामति मुख्यमन्त्रि पकिपथ बहलीकरण बेफोरजों आंनि समस्तियाव गोबां मावगासिनो दङ बनरगाव मोनसे स्टेडियाम जोब्बायानो खालि फिथाल' हानो बाखि 100 कोटिनि दा स्टेडियाम आंहा दंबावो भूमि पूजन खालामनो चिफ मिनिस्टारा फैगोन होननायनि थाखाय नेयै एसे लेट जादों दा गौतम कन्स्ट्राक्सना खामानिखौ मोनखाबाय बिसोर इलेक्सन जोबबानो बिसोर खामानिखौ स्टार्ट खालामगोन बेबायदि मेला दङ बिथाङा आं दहाय एसे आगोल होनाय बायदि बिथाङा समस्तिखौबो बारा मोजाङै मिथिजोबा आरो मा डेभेलपमेन्टनि खामानि जायो बेखौबो मिथिया जायनि थाखाय बिथाङा बुंदों काउन्सिलाव 700 कोटिल' सौफैयो चिफ सारा माले माखौ हाजोबनो बेनिखायनो आङो माने MLA जायोबा मन्त्रि जायोबा 3000 कोटि मोनोबा गोबां खामानि मावगोन होनना बुङो सासे मन्त्रिया 3000 मोनो ना 30 कोटि मोनो ना 50 कोटि मोनो बे बाथ्राखौ सिगां साननानै लानाया मोजांगोन मिथिनानै लानाया मोजांगोन जोंहाबो मन्त्रि दंमोन मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनाव सयल डिपार्टमेन्ट दङमोन हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्ट दङमोन आरो बिथाङानो माने बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टखौबो नायोमोन दा सासे पार्टियाव जोंहाबो मन्त्रि थानायखाय जों मिथिगौ मबे डिपार्टमेन्टआव बेसेबां फैसा बोसोराव सौफैयो दा बेनिखायनो माखासे खोथा बाथ्रा बुंनानै माने सेंग्राफोरखौ गोदौ होनाय बायदिनिल' खालामदों बिनि अनगायै जेबो गैया दा डेभेलपमेन्ट होनोबा मानि डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्ट ना रड कमिउनिकेशननि डेभेलपमेन्ट ना माखौ बुंनो नागिरदों दा बेबायदि खामानिखौ बेहाय मावबाय थानाय जादों दाथ' बिथांमोनखौ रागा जोंदोंसो आंनि दिनाव जेसेबां आं अरुणोदय होदोंमोन BPFआ काउन्सिलाव फैनाय लोगो लोगो गोबां मानसिखौ बिथांमोना दाननानै हरदों दा खुद्रिनानैसो दं मानसिफ्रा MLA होनायखौ BPF सरकार फैनाय लोगो लोगो दानबाय दाख्लै DC अफिसाव धरना होदों आइजोफ्रा UPPL पार्टी नङा BJP पार्टीनि दैदेननायाव दाख्लै क'क्राझार DC अफिसाव धरना जादों बिसोर रागा जोंनो बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ काउन्सिला मानो दानखो होननानै दा बेबायदि सिचुएसन जोंनि बावहाय जादों बेनिखायनो बयबो नायदों सोर मोजां सोर गाज्रि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा माबायदि खामानि मावदोंमोन डेभेलपमेन्टजों लोगोसे बावहाय सान्थि बिथांमोना गायसननो हादोंमोन एबारनाथ' खालि जौ जुवा मेलाल' होबाय थायो बेफोरबायदि जिनिसफोरखौ नायगासिनो दं आरो बिनिखायनो बिथांनि जे बुंनाय बे बेसेन गैया नोंथांखौ खावलायदों बिथां सेवले महिलारिया जे आइजो दैदेनगिरि महरै आंखौ मददसो होनांगौ होननानै खावलायनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन बे समाव आइजो दैदेनगिरिया बिथाङाल' नङा प्रतिभा ब्रह्मआ दिनै जोंना बावखुंग्रि समस्तिनिफ्राय बिजाथि महरै बिथाङा गसंदों बिथाङा UPPL आइजो गांखंनिबो बिहा प्रेसिडेन्ट बेनिखायनो आइजोफोरनि थाखाय जोंनि पार्टिया जेबो साना बेबायदि नङा गतिके जोंहा बावहाय गावहानो जोंनि पार्टिनि वुमेन प्रेसिडेन्टखौ जों केन्डिडेट हिसाबै होदों बेनिखायनो क'क्राझाराव मालाय पार्टिनि केन्डिडेटखौ आइजो दैदेनगिरि होननानै होनांगौ होननानै माने साननांगौ जेबो गैया आं खावलायनोसो सानदों बिथांमोना जुदि हारिखौ मोजां मोनोबा बिथांमोना जुदि BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो लुबैयोबा जेखौ देग्लाय बिथाङा BTR एकर्डखौ फालिदों हाग्रामा महिलारि बिथाङा सरकारि भाबै बेनिखायनो जिहेतु माखासे आद्रा इस्युफोर दंबावो बेनिखायनो आं जिहेतु सासे सिगनेटरि BTR एकर्डनि बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना आंनो स्कपखौसो होबावनांगौ बेनि थाखाय आं उल्थायै बिथांमोनखौसो खावलायनो सानदों मानोना जिहेतु बिथांमोना बुंदोंमोन BTR एकर्डआ दावदै गलासो BTR एकर्डआ थगायनायसो खिन्थु देग्लाय बिथांमोना गावसोरनो फालिफैदों दाख्लै प्राइम मिनिस्टारा क'क्राझाराव फैनांगौमोन खिन्थु अखानि थाखाय फैयाखिसै होननानै बुंदों मा जाहोना मामारमोन जों मिथिया गुवाहाटीनि कयनाधरानिफ्राय बिथाङा बुंदों BTR एकर्डनि बाथ्राखौ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ बुंदों आरो ओइदिनखालिनो पर्बतजरानि बासबारियाव रेलवे वागन वर्कशपनिखौ
बिथाङा भारसुलि दाख्लै बेखेवहरदों दा बेबायदिनो मोनसे बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरा मावफुंजागासिनो दङ आरो एसे जे आद्रा दंबावो बेखौ मावनो सासे सिगनेटरि हिसाबै दिनै बिपिएफआव थानाय बर' रायजो राजाफ्राबो बुजिबावनांगौसो बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना एसे जिरायथ'नायानो मोजां जिहेतु एनडिएनि आशीर्बाद एबा बिजेपि राजखान्थि हान्जानि आशीर्बादा बे समाव इउ पिपल राजखान्थि हान्जाजों गैला जुजिनाया माबायदि जागोन जिहेतु बिपिएफआ बे समाव सरकार खुंबाय दङ आरो फारसेथिं जुदि नोजोर होयोब्ला बे समाव गोख्रों मोनसे आसामाव राजखान्थि हान्जा होनोब्ला बिजेपि राजखान्थि हान्जा दा बिथांमोनजों जुजिनायाव बोरैहाय जागोन बे बेलायाव ओरैबायदि पलिटिक्सआव प्लास माइनास जायो सोरबा थाफाबा सोरबा थाफाया एबार जों जिहेतु एनडिएजों गैया बेनि थाखायनो दिनै एबार माइनरिटि जिथु भट बे भटआ फैगोन थांनाय बिटिसि काउन्सिलाव माइनरिटिफ्रा जोंखौ सानदोंमोन जे इउपिपिएलआ बिजेपिजों दङ बेनिखायनो बिथांमोना 80% भट होदों बिपिएफनो होननानै दिनै माइनरिटिनि दैदेनगिरि आफादफ्रा क्लेम खालामो बिथांमोना दाबि खालामबाय थायो जे जों 80% भट होनानैबो जों जेबो मोनाखै सिएसबिआव मेम्बार गैयामोन खुद्रिलायनाय धरना होलायलायनाय हाबाफारिखौ जोङो नुनो मोन्दों गतिके एबार जिहेतु जों एनडिएजों गैमारा बिटिसि इलेक्सनावबो गैयामोन दाबो गैया एबार बिथांमोना जोंनो इउपिपिएलनो बिथांमोना भट होगोन मानोना आसामाव बिथांमोना बिजेपि लिड गभर्नमेन्ट जाजानो बादों मानोना माइनरिटिफोरखौ गोबां इभेक्सन खालामनाय बायदिसिना खालामनाय बिजेपि सरकारनि दिनाव जानायनि थाखाय बिथांमोना जायफ्रा बिजेपिजों थाफायो बिथांमोना होनाय नङा आरो आदिबासिनि बेलायाव नाय नोंथांमोना जे आसामाव झारखन्ड मुक्ति मोर्चा झारखन्डनि पार्टी चिफ मिनिस्टार हेमन्त शर्मा सोरेन बिथाङा प्रसार खालामफैबाय थादों दाख्लैसो गसाइगावआवबो फैनानै बिथांमोना प्रसार खालामदों बिथांमोना एनडिएनि उल्थायाव दङ आरो एनडिएनि उल्थायाव थानायखाय जायफ्रा एनडिएआव माने गैया बेबायदि पलिटिकेल पार्टिनो भट होनो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो बेनिखायनो दिनै आदिबासिनि जे भट बे भटआबो जोंनि फारसे फैयोब्ला माइनरिटि भटआबो जुदि फैयोबा दाख्लै आक्रा सुखु आरम्भ खालामनाय माखासे संगठनफ्राबो प्राइम मिनिस्टार फैनायखौ बयकट खालामदों आसाया बयकट खालामदों प्राइम मिनिस्टार चिफ मिनिस्टारनि मुर्तिबो सावलायनाय जादों दा ओंखायनो सिटुएसना बेबायदि जानानै दङ जे सोरबा थायोबा सोरबा थाया जायफोर एनडिएजों गैया बिसेस करि माइनरिटि आरो आदिबासिफोर दिनै आदिबासि झारखन्ड मुक्ति मोर्चाल' नङा काउन्सिलाव जोंनि बेयाव जय भारत पार्टी दानानैबो बिथांमोना रौता माजबाट समष्टि आरो गसाइगाव समष्टियाव दारायदों बेनिखायनो जेराव गावसिनि केन्डिडेट गैया बेयाव बिथांमोना मदद होगोन आरो बेनिखायनो दिनै आंनि समष्टियाव बे रोखोमै मोनसे आबहावाया सोलिनानै दङ गतिके आङो माने कन्फिडेन्ट 100% कन्फिडेन्ट बिथांमोननि भट मोननानै आङो देरहासार जानो हागोन जिहेतु बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय हाबफैनाय बिथां खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म आरो बेनि अनगायैबो इउपिपिएलनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिफोर जेरै मावथि ब्रह्म हाजोआरि बिथांमोनखौ जुदि नोजोर होयोब्ला ज्योतिरेन्द्र बिथांमोनाबो बे इउपिपिएल नागारबाय जाहोना मा जिहेतु बिथांमोननिफ्राय फैबाय आरो बिथांमोना बे समाव नोंथांमोनखौ जोगारनानै थांबाय एबा नागारनानै थांबाय इउपिपिएलनि थासारिया माबायदि बिसायख'थि समाव बेबायदि जायो कंग्रेसनिफ्राय गोबां मानसिफ्रा बिजेपिनि टिकेट लानानै गेलेदों बिजेपिनिफ्रायबो गोबां मानसिफ्रा कंग्रेसनि टिकेट लानानै गेलेदों बिजेपिनि दिनाव मन्थ्रि जानाय नन्दिता कार्लसआबो दिनै कंग्रेसनि टिकेटआवसो गेलेदों आसामाव दिनै बेबायदि थासारिखौ जों नुनो मोन्दों आगोल जिहेतु जाया बेबायदि जों बारा नुबाङामोन बेबायदिनो थिग बिपिएफनि गोबां मानसिफ्रा जोंनाव जइन जादों जोंनि सासे सानैयाबो इउपिपिएलना बिपिएफआव थांदों नोंथाङा रायखांनाय माखासेया बिपिएफनिखामोन अबेबा मोनसे सिटुएसनाव बिथांमोना जोंनाव फैदोंमोन बिथांमोनखौ जों ससनमानै लाखिदोंमोन खाम्फा बरगयारिखौ इउपिपिएलनि टिकेटआवनो बिथांखौ देरहाहोनाय जादोंमोन मा खारनाव बिथाङा थांफिनखो जों बेखौ बुंनो हाया जायफोर जोंनिफ्राय सासे सानै मावथि हाजोआरि ज्योतिरेन्द्र ब्रह्म बिथांमोना थांदों बिथांमोना आंनि समष्टिनिबो नङा गतिके आंनि समष्टियाव बिथांमोना माबा मोनसे गोहोम खोख्लैहरनोबो हानाय नङा जाहोनखौ आं मिथिया मा खारननि थाखाय थांदों नाथाय बिथांमोनखौ सनमान होनाय जादोंमोन प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव बिथांमोना टिएलसिसिनि चेयारमेनमोन सोरबा बबेबा माने आसाम स्टेटनि बर्डनि चेयारमेन भाइस चेयारमेनमोन अब्लाबो बिथांमोना जे थांदों बिथांमोना बुंनो हाया जे गावसोरखौ इगनर खालामदों बा गावसोरखौ जेबो नायसनाखै गावसोरखौ मान होआखै गावसोरनो खामानि मावनो खाबु होआखै होननाया बे माने
स्पेशलिस्ट जिहेतु जोङो मिथिगौ जे नैबे समाव रायजो राजाफोराबो बे समाव हमदांनो हादों जे 5 बोसोराव जेब्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सोरखार सालायदों बै समाव दाङाबाजि जानायखौ नुनो मोनाखैमोन नाथाय बा सोंलु जाखाङो जे बे समाव क'क्राझारावबो बेफोरबायदि जाथाय गोबां जादों जे बावैसो सान सिगाङाव मोनसे कमिउनेल मोनसे जालायनायखौ नुनो मोनदों बा बे समाव सान्थालनि सुबुंफोरजों मोनसे दाङाबाजि मोनसे जानायखौ नुनो मोनदों बेजों लोगोसे इन्टारनेट मोनसे दाननायबो थासारि जादों मानि थाखाय बिदि जादों थारैनो सामलायनायाव बे समाव हायाखै नामा बिथां हाग्रामा महिलारिया आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ स्टेटमेन्ट होनायखौ नुनो मोनदों जे बे समाव जे ल' एन्ड अर्डारा आंनि आखायाव गैया बेखौ प्रसासनासो मिथिगौ होननानै मोनसे दायखौ एरायनाय बायदि थासारिखौ नुनो मोनदों बयबो बुङो बिनिखायनो दिनै प्रमद बर'नि सरकारानो मोजांमोन इउपिपिएलआनो मोजां होननानै दिनै बर' आरो गुबुन हारिफ्रा दिनै बुंदों जायनि थाखाय नै एबार इलेक्सनाव बियो रिफ्लेक्ट जानायखौ जों नुनो मोनदों आंजों गोबां मानसिफोरानो जगाजग जागासिनो दं नोंथांमोननि सरकारानो नोंथांमोननि पार्टियानो मोजां जोंबो नोंथांखौ बे समस्यायाव हेल्प खालामगोन होननानै बुंदों सासे लिडारहा मोनसे भिजन थानांगौ जोङो बाहाय गोजोन गायसननो थाखाय बिटिआर एकर्डनि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि पार्टिया बेयाव खामानि मावदों हेपिनेस मिशन सरकारि भाबै दानानैनो बेवहाय खामानि मावबाय थानाय जादोंमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 26टा हारि हारिसाफोर दङ बयबो हारि हारिसाफोरखौ लानानै बिथांमोननि हारिनि जेंना जेंसि बेफोरखौ लानानै सिन्था खालामनानै बिथांमोननि गोरों गोरा इन्टेलेक्चुयेलफोरखौ लानानै सावरायै भिजन डकुमेन्टबो खालामनाय जादों आरो बे भिजन डकुमेन्टनि बायदियैनो माखासे हाबाफारिफोरखौ स्टार्ट खालामनाय जाबायमोनबो बेनिखायनो प्रमद बर'नि सायाव मोनसे फोथायनाय दङमोन प्रमद बर'नि सायाव मोनसे आशा मिजिं दङमोन जे प्रमद बर'आ लासै लासैबाबो बेयाव थानाय 26टा जे हारि हारिसाफोर दङ बयखौबो लानानै आवगायलांगोन बे मोनसे सिमां दङमोन आरो बिनिखायनो जोंनि दिनाव सोरबा धरनाबो होआखै खुद्रिसाराखैबो बयबो मोजाङै मिलायनानै सोलिदोंमोन जौ जुवा ड्राग्स बेफोरखौ होबथानाय जादों गोख्रों आखाइजोंनो होबथानाय जादों आननेसेसारि मेलाफोरखौ जाहोआखै सोरबाबा फुजा खुंदों बिनि थाखाय जुदि साननै मेला सानथामबा अके जेबो नङा बेखौ पारमिसन होदों नाथाय फुजाबो गैया जेबो फेस्टिभेलबो गैया रंजामा फोरबो जेबो नङा आननेसेसारि जे मेला बायदिसिना जाबाय थादों बेखौ माने लाइ होनाय जायाखैमोन नाथाय नैबे सरकारा फैनायनि लोगो लोगो बा बेसोर पार्टिया सरकाराव फैनो थाखाय बहुद कमप्रमाइज बिथांमोना खालामदों आरो जायनि थाखाय फैग्रोमोनानो बिथांमोना अपेन खुला खुलि हाथाय बाजाराव जौ जुवा मेला बेबायदि खालामनाया माने जाबाय थादों जायनि थाखाय माने जायखौ माने दुथां आखुनि मानसिफोर होनना बुङो बे दुथां आखुनि मानसिफोरा लाइ मोनदों बे गभर्नमेन्टआ जेबो होना मेला जुवा होयो लोंनाय जानायजोंनो माने गाज्रि मोनसे आबहावाया जादों जायनि थाखाय दुथां आखुनि मानसिफ्रा खाबु लानानै बायदि रोखोमनि घटनाफोर खालामदों आरो बेबायदि जोंनि क'क्राझाराव माखासे जाथायफोर जानायखौ जों नुनो मोनदों बे समाव जोङो अपोजिशनब्लाबो जोङो गभर्नमेन्टखौ सोंखारिया जासे जोङो फुरा बेवहाय पिस लाबोनांगौनि सार्थआव जोङो गभर्नमेन्टखौनो सापर्ट खालामनानै खामानि मावदों जायनि थाखाय कारिगावनि जे घटना बेयो खुब थाबैनो सानसे साननैनि गेजेरावनो बियो कन्ट्रल जादों आरो बेबायदि गुबुन जाथायफोरखौबो कन्ट्रल खालामदों मानोना जोंनि उद्देश्यआ सोंखारिनाय जोंनि उद्देश्यआ ब्लेम होनाय जोंनि उद्देश्यआ बिदि नङा बिटिआर हालामाव गोजोन गायसननायासो जोंनि उद्देश्य बिनिखायनो जोङो बेफोरखौ सिचुवेसनफोरखौ नायनानै जाहाथे बेबायदि थासारिया एब्राप्टलि आरो गाज्रि जाया बेफोरनि थाखाय होबथानानै बरन्स जों खामानि मावबाय थादों किन्तु टटेलि बिपिएफआ फेइलार हारि हारिसाफोरखौ लानानै बिथांमोनाव खुनु सिन्था गैया बिथांमोना एरायनायखौ जों नुनो मोनदों माने चिफ बिथाङा जेला गावनाव सोङो आंनाव ल' एन्ड अर्डार गैया अब्ला गैयाबा प्रमद बर'नावबोथ' ल' एन्ड अर्डार गैयामोन ना अब्लाबोथ' बिथाङा सासे चिफ हिसाबै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सहाय लानानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय सहाय लानानै जोंनि ओनसोलाव पिस गायसननो थाखायथ' खामानि मावदों दा दिनैनि सिबाबो ल' एन्ड अर्डारा नंगौ ट्रान्सपर्ट साबजेक्ट डिपार्टमेन्ट नङा जानो हागौ नाथाय एलायन्सनि जिथु सरकार हिसाबै थाबैनो चिफ मिनिस्टारखौ बा
पुलिस एडमिनिस्ट्रेशनखौ बुंनानै बेफोर जाथायफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बिथाङा हानांगौमोन नाथाय बेयाव लेट जादों आरो बेबायदिनो दिनै नोंथांमोना नुयो जेब्लानो गावनाव सोङो अब्ला बिथाङा माने दाय एरायनो नागिरनायखौ जोङो नुयो जेरै नोंथांमोननि खौरांगिरिफ्रा सोंनोबा जे गेसनि दामा मानो बारायखो गेसआ बिराद क्राइसिस जाबाय होनोबा बिथाङा बुङो आं दखानदार नामा गुरु दखानदारनाव सोंहैबानो जाबाय मानो गेसआ क्राइसिस जादों दा बेबायदि रेजें माने बाथ्रा बुंनाय रेजें बानबुंथाय बुंनाय बेबायदिखौसो जों नुयो बिथाङा खुनु सिरियास नङा एडमिनिस्ट्रेशनखौ लानानै मारै सालायलांगोन बिनि थाखाय हयथ' बिथांनाव माने बे रोखोम डिजाइनखौ जों नुनो मोनाखै जिहेतु हाग्रामा महिलारि होनबा बिटिसिनि चिफ आरो गोलाव सम बिथाङा बिटिसिखौ खुंबाय सासे गोख्रों आरो फारफ्रोमबो बिथिङाव मोनसे बिथांनाव गोहो दङ आरो बेराफारसेथिं जों जुदि नायोबा सेवलि महिलारि बे सेवलि महिलारिनावबो जिहेतु बावैसो सान सिगाङाव जों नुनो मोन्दों एफिडेभिटनि गेजेरजों बेवहाय नुदों गोबां रांखावरिनि बिथाङा पाहार बिथांनाव दङ दा बे बिथिङाव बिथांजों जुजिनाय हिसाबाव नोंथाङा बेसेबां थावरिनो हागोन नंगौ बिथाङा जितु एफिडेभिट होदों 37टा बेंक एकाउन्ट होदों केस थाखा बिथाङा कौटि केस थाखा दङ बिथांनाव आरो बिनि गेजेराव प्रपार्टि जों नुदों गासै 150 कौटिसो बिथांनाव बेबायदि प्रपार्टिखौ बिथाङा गावनि एफिडेभिटआव होदों थाखायानो गासिबो नंजोबा थाखा थानायमोनब्लाथ' थांनाय बिसायख'थिफ्राव बेबायदि गोबां थाखावाला मानसिफ्रा गेलेदोंमोन दिनै आजमलनि खोथाखौनो होन आजमला बेसेबां थाखावाला नाथाय बिथाङाबो थांनाय बिसायख'थि एमपिआव 10 लाखनि बारायाव बिथाङाबो धुबुरी समस्तियाव जेननो गोनां जादोंमोन थिग बेबायदिनो गोबां बेबायदि माखासे पलिटिशियानफोर दङ जायफोरनाव गोबां थाखा फैसा दंब्लाबो बिथांमोनाबो जेननो गोनां जायो दा ओंखायनो जुदि थाखाजों जाजोबनायबा गिदिर कम्पानि मालिकफोर इन्डास्ट्रिसनि मालिकफ्रा दिनै बिसायख'थियाव गेलेनानै एमएलए एमपि जागौमोन नाथाय बेयो जाया नंगौ फैसाखौ खामानि मावनो थाखाय पार्टिनो सालायनो थाखाय वार्कारफ्रा जाहाथे खामानि मावनो हायो बिनि थाखाय एसे फैसा नांगौ बिसायख'थियाव नाथाय फैसायानो सब कुछ नङा दा दिनै बावहाय आङो होनबाय थादों जे रायजो राजाफोरखौ जे बाहाय मोननै खोथाखौ साननांगौ मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्ट आरो मोनसेया जाहैबाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन बिथांमोना जिहेतु बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखायनो जेबो सानखाया दा बे हिसाबै खालि डेभेलपमेन्टनि खोथाखौल' बिथांमोना बुंदों बेयावबो बिथाङा बुंदों जे आंहा जेबो एजेन्डा गैया एजेन्डाया पाब्लिकआसो थानांगौ होननानै दा बेखायनो मानसिफ्राथ' नायदों मानसिफ्रा सावरायगासिनो दङ इन्टेलेक्चुयेल महलाव मोनसे सावरायदों माब्रै जागोन जाया सप्तायाव खनसेल' लोगो हमोबा सोर मावगोन पाब्लिकनि खामानिखौ जायखौ इजिलि लोगो मोननो हायो जाया फन हरोबानो हमो जाया लेंहरोबानो फैयो बेबायदिया साबसिन जागोन ना माने जायनि न'आव सासे चिफ आरो बे न'आवनो सासे एमएलए थायोबा बेखौ देरहा हरनोबा रायजोफ्रा मा लाब जागोन जाया बेखौ नायबाय थादों आंहा मोनसे फोथायनाय दङ I believe in God इसोरनि खाथियाव आं फोथायो जे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ बर' रायजो राजाफ्रा दिनै गामि सोसनजानाय आद्रा खामानि मोनसे दंबावो दिनै बेबायदिनो माखासे मानसिफ्रा जेल बायदिसिना जेलाव दंबावो दिनै एनडिबिफोरनि माखासे केसफ्रा उइद्र जाजोबबावाखै नोंथाङा नुदों जाय माखासे सानै साथाम इउटिउबारफोर दङ जायफ्रा माने बिपिएफनि फेभाराव बिथांमोनाबो बुंनो बाध्य जादों बा स्वीकार खालामदों लरेन्स इस्लारि सारा जोंखौबो हेल्प खालामो जोंनि केसफोरावबो फैयोबा जोंखौ मदद खालामहरो येस मानोना जों बिटिआर एकर्डनि दिनै सिगनेटरि बिटिआर एकर्डनि सिगनेटरि जानायखाय बर' आन्दलनाव जायफोर लोब्बा लादोंमोन जों एबसुमोन सोरबा एनडिएफबिमोन सोरबा दस्रामोन दा बेबायदि हिसाबै दिनै जोङो खुनु बासियाखै बर' रायजो राजाफ्रा आर'जजों बुंदों जोंनिया थाबैनो जेंनाया सुस्रांनांगौ ओंखायनो थाखा फैसाबाबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जिथु आर'ज बे आर'जखौ इसोरा खोनासंगोन होननानै आं सानो आरो आं बिदिजोंनो देरहागोन मोनसे नखरारि राजखान्थि जादों नामा बे नोंथांमोननि जिहेतु नैबेयाव नायोब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाना जिहेतु बिथाङानो चिफ एमएलए जानो थांगासिनो दङ बा बिथाङा नैबे समाव बिजाथि गसंदों बे खोथाखौ अलरेडि प्रुभ खालामबायानो दहायनो आं एसे आगोलाव होनदों प्रमिलारानि बायद'आ लास्ट आं गेलेनोसै होनदोंमोन पार्टियाबो बिनिखायनो बुंदोंमोन आर'जलाइ गथाय गले गले नोंथांमोननि खौरांगिरिफ्रानो सोंदोंमोन बिटिआर चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जे नोंथांनि मिसेसआ बो माथो प्रसार खालामगासिनो दङ
टिकेट बिगासिनो दङ अब्ला बिथाङा बुंदों टिकेट बिबान मोनो नामा नायबानो जाबायना आं होयोना होआ बेबायदि खोथा बुंलायलायदोंमोन बिथाङा किन्तु जोबनायाव गावनिफ्राय टिकेटखौ बिथाङा होदों थ' बे हिसाबै दिनै माने परियालबाद नखरारि जे खान्थि बेयो बेहाय स्पष्ट भाबै रोखा जादों जायखौ मोजां मोनाखै होननानै जोंबो खोनाबाय थादों गुबुन पार्टिनिबाबो बिथांमोननि पार्टियाव गोबां सावरायलायनाय जादों होननानै जे बियो थिग जायाखिसै ससनमानै सासे मानसिखौ बिदाय होनांगौमोन नाथाय बेखौ मिडियायाव लाबोलायनानै प्रमिला बायद'आ बुरिद्रायबाय खामानि मावनो हाला आगोलबो जेनखानाय एबारबो जेनबावगोन जोंनो गोदान नांगौ होनलायलायनानै जे बाथ्रा बुंलायलायनाय जाबाय बियो खुब माने दुर्भाग्यजनक जोंबो गुबुन पार्टिनिबाबो बायद'नि फारसे मोनसे रेसपेक्टआ दङ बर'नि सासे माने पायनियार माने बर' आइजोनि सासे लिडारमोन बिथाङा बड'फाजों आन्दलन खालामनाय जों रेसपेक्ट होयो लामा सामा जेरावनो मोना मानो जों मोजाङै रायदावो बिथांखौ बर' लिडार हिसाबै पार्टिया जेखि जाया मानो ओंखायनो जोंबो दुखु मोनदों जुदि सेवलि महिलारिया बिटिसिनि जे चिफ बेनि बिसि दा बे समाव हाई प्रफाइलनि गोबां दैदेनगिरिफोरानो बिथांनि जे केम्पेन बा बिथांनि जिहेतु बिसायख'थि फोसावदिङाव फैगोन दा बे समाव नोंथांमोनाव स्टार केम्पेनार बेफोरबायदि फैगोन नामा आंनो जोंहा स्टार केम्पेनार होननानै जोंनि जायफोर दैदेनगिरि जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो आंनि थाखाय दाख्लै मोनसे मिटिं खालामना होलांबाय इउजि ब्रह्मआबो दाख्लै खालामना होखांबाय दिनै मानगोनां एमपि रोनगोरा नार्जारिनि दङ आरो बेबायदिनो एमपि जयन्त बसुमतारिनि दङ जोंनि पार्टिनि लिडारफोरनि दङ जोंहा बेबायदि जों मानोना रिजनेल पार्टि जोंहा बेबायदि माने नेशनेल सोरबा फिगारनि लिडार लाबोनाय मानाय बेबायदि जोंहा थाया रिजनेल पार्टिफोरनाव नेशनेल पार्टिफ्रा गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय मानाया बेबायदि जायो बिथांमोना एलायन्स हिसाबै सोरबा फैनो हागौ बिथांमोननि थाखाय नाथाय जोंनि कानेक्सना मा जोंनि कानेक्सना जाबाय पाब्लिक जोंनि कानेक्सना जाबाय भटार्स सोरखौबा मेथाइ खन होफैनानै बुरखायनाय एक्टर एक्ट्रेस लाबोनानै बुरखायनाय सोरबा फेस्ला जखार बुंनानै फुस्लायनाय गाज्रि राव बुंहोनाय बेबायदियाव जोंहा माने बिसास गैया आरो बेबायदिखौ आं खालामा थोंजोङै डाइरेक्ट आइ कन्टेक्टजों भटार्सफोरजों दा बे हिसाबै जोङो बेबायदिखौ जोङो सानाबो आरो सोरबा लाबोनानै बुंनायाबो जेबो बेहाय माने एफेक्ट खालामा होननानै आंहा फोथायनाय दङ मानोना भटार्सजों आंहा मोनसे मोजां कानेक्सना जेब्लायबो दंगासिनो दं फोसावदिङा सोलिबाय दङ रायजो राजाफोरना गुबै थांखि हिसाबाव माबे नैबे जेंनाखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदों गाहायै जोंहा माखासे जेंनाफोर दंबावो सा ओनसोलाव नेशनेल हाइवेनि सा ओनसोलाव माखासे हा हुनि पाट्टा होबावनांगौ दङ सरलपारा उल्टापानिखौ लानानै माखासे ओनसोलफ्राव हा हुनि पाट्टा होनायनि खामानिखौ मावनांगौ सरलपारानि मानसिफोरना सुप्रिम कर्टहालागै केसा दंनायनि थाखाय हानि पाट्टाखौ थांनाय सरकारनि समाव जों होनो हानाय जायाखै माखासे खास हाफोर दङ पिजिआर भिजिआर गोबाव सम जोंनि ओनसोलाव माने खुनु माने जरिबबो जायाखैमोन आरो बिपिएफनि जे सरकार 15 बोसोराव बिथांमोना जेबो इनिशिएटिभ लायाखै पिजिआर भिजिआर हानि होलांनायनि थाखाय नाथाय नैबे 5 बोसोरावनो प्रमद बर'नि सरकारा पिजिआर भिजिआरनि हाखौ माब्रैबा मानसिफोरनो होनो हायो माखासे एमेन्डमेन्ट लाबोनायनि गेजेरजों पिजिआर भिजिआर हानि पाट्टा होनायनि खामानिखौबो मावदों आरो बेयो दा कन्टिनिउ बेयो जालांसिगोन दानि गभर्नमेन्टआ जुदि बेखौ कन्टिनिउ खालामोबा पिजिआर भिजिआराव थानाय मानसिफ्राबो हा हुनि मोनगोन दा बेनिखायनो जाय माने मानसिफ्रा हा हु पाट्टा मोनाखै बेयो बेबायदि हारिफोरनो बेबायदि गामिफोरनो हा हुनि पाट्टा होनायनि जे खामानि बे खामानिखौ आङो माने सिरियास लानानै मावगोन थांनाय बारावबो आं गोबां गामि जोंनि बर' गामिफोर ट्राइबेल मानसिफोरनि गामिफोर बिनि हा हुनि पाट्टा होनायनि खामानिखौ आंनो मावना होदों आंनि समस्तिनिखौ जायफोर गुबुन हारिफोर जायफ्रा माने हा मोननायनि मोन्थाय दङ बे बिसिनि खामानिखौबो आं मावना होदों जायफ्रा माने अरिजिनेल आरो बनाफाइड सिटिजेन बिथांमोनाबो हानि पाट्टाखौ मोनदों जोंनि बे इउपिपिएल सरकार थानाय समाव बिथांमोना खुसि बिनि अनगायै जोंहा माखासे माने सिं बिसेसकरि साहा ओनसोलाव गोबां लामा सामा बानायबावनांगौ दं जेखौ थांनाय 15 बोसोराव बिपिएफ सरकारा मावाखै जोंनि 5 बोसोराव जों जथेस्थ खालामदों आरो दंबावो माखासे बेबायदिफोरखौ मावगोन
सिं सिङाव थानाय स्कुलफोरखौ बर' मिडियाम असमिया मिडियामनि जेफोर स्कुल दङ भार्निकुलार मिडियामनि स्कुलफोर दङ बेफोरखौ खालामगोन भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखाय आं बाथ्रा बुंनो दाख्लै जायनि थाखाय लास्ट जोंनि जे सेसनमोन बे सेसनाव डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आंनि कुइसन आवारनि रिप्लाइ होनो थांनानै बिथांमोना बुंनो बाध्य जादों बिटिआर एकर्डनि दफा बायदियै काउन्सिला जेखौ पास खालामना हरो बेखौनो एबार सरकारि खालामजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंदों दा ओंखायनो गोबां बेबायदि माखासे इस्युफोर दंबावो आद्रा बेखौ मोगथां महर होनो थाखाय फिन आङो जाहाथे देरहासार जानो हायो बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों अनलि लामा दालां बानायलायल' नङा जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं जाहाथे रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनो बिनि थाखाय आङो एबार रायजो राजाफोरखौ खावलायबोदों नैथि खेबनि थाखाय रायजो राजाफ्रा जाहाथे आंनो भट होनानै देरहासार खालामो जोंनि समस्तिनिबो मावगोन आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौबो मावफुंनो लाइमोनफोरखौ मा खावलायगोन जिहेतु बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनबा गेरेन्टिनि गेजेराव 2 लाख रांखौ होनानै बिथांमोना गोबां जायगाफोराव फोसावदिं खालामबाय थादों नोंथांमोना मा गुबै नैबे लाइमोनफोरनि थाखाय सानदों बा सिन्था खालामदों लाइमोनफोरनि थाखाय थांनाय जोंनि 5 बोसोरनि जे प्रमद बर'नि सरकार बे सरकारा गोबां हाबाफारि लादोंमोन नोंथांमोना नुदों इउथ फेस्टिभेल खालामनाय इउथफोरनि थाखाय स्किल माने डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनाय इउथफोरनि थाखाय स्पर्ट्स एक्टिभिटी बायदिसिनाखौ नोंथांमोना नुदों नैबे समाव सासे एमएलए हिसाबै आं बुंनो सानो जे आंबो आंनि समाव आंनि समस्तियाव आंनि लाइमोनफोरनि थाखाय स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं जे सरकारनिफ्राय मोनो जोङो एमएलएफ्रा बेखौ नायै जाय मानसिफ्रा ट्रेनिं लाथारनानै खामानि मावगोन बेबायदिखौ सायख'नानै जोंबो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिंखौ जोंबो होनायनि खाबु जोंहा दङ 2 लाख होनो हायो स्टेट गभर्नमेन्टआ दङ CM AAA होननाय मोनसे लन दङ 1 लाखआ साबसिडि 1 लाखआ लन 2 लाख मोनो गासै दा बेबायदिखौ जोङो जोंनि समस्तियाव 800 जन जों मोनो मालाबा जों 1000 मोनो दा बेबायदि हिसाबै जोंनि जायफोर बेकार लाइमोनफोर जायफ्रा दखान होगोन जायफ्रा माबा मोनसे मावगोन बेबायदि मानसिफोरखौ सायख'नानै बेकार जेंनाया जाहाथे सुस्रां जायो बेकार लाइमोनफोरनि थाखाय जोंबो बेबायदि होनाया जोंहा स्टेट गभर्नमेन्टआव दंखायो बेखौ एमएलएआ इमप्लिमेन्ट खालामो गावबा गाव समस्तियाव दिनै बिथांमोना जे 2 लाखनि बाथ्रा होनदों दाथ' नोंथांमोननि ससियेल मिडियाफ्राव निउसफ्राव बियो ओंखारदों जे 2 लाखमोन नाथाय बै बेनिफिशियारिया जायनि नाम हरो बियो खालि 50,000ल' मोनो बाखि 1.5 लाखखौनो गावसिनि पार्टी फान्डआवसो लांफिनो दा बे भाइराल जागासिनो दं नाथाय जोंना बेबायदि नङा जों एमएलएफोरना थोंजोङै जाय मोनो बिनि एकाउन्टआव फैयो बियो आरो लोगो गाव माने साबमिट खालामनाय जिथु स्किम दङ बे स्किमखौ बिथांमोना मावफुंनांगौ दा बेबायदि दिनै जोंनि क'क्राझार समस्तियाव लाइमोनफोरखौ जौगाखांहोनायनि थाखाय आं गुबुन बाहेरा जेफोर NGOफोर दं बिथांमोनजोंबो सावरायदों बिथांमोननि जायगायावबो दायो खामानिबो मावगासिनो दङ जोंनि लाइमोनफ्रा बेबायदिनो बाहेरायाव जायफोर मावहैनो गोसो जानाय दङ बिथांमोनखौ जों कानेक्ट खालामनानै होयो बेबायदिजों जोंनि बेकार लाइमोनफोरखौ माने बिथांमोनखौ फसंथानाय बे हाबाफारिखौ आङो आंनि समस्तिनि लाइमोनफोरखौ लानानै खालामो एबार आरो साबसिन जाबावगोन मानोना आंहाबो मोनसे एक्सपिरियेन्स जाबाय 5 बोसोराव मा खामानि ओंखारो आरो सिनायनायबो जाबाय आंबो एमप्लयमेन्ट रिभिउ कमिटि आसाम एसेम्ब्लिजों दाजानाय एमप्लयमेन्ट रिभिउ कमिटिनि आंबो चेयारमेनमोन बे हिसाबै गोबां जायगायाव इन्डास्ट्रिफ्राव प्राइभेट इन्डास्ट्रियानो जा बा गभर्नमेन्टनि आन्डारटेकिंआनो जा बेफोराव दावबायनायनि खाबुखौ मोनो एस ए चेयारमेन माखासे मेम्बारफोरखौ लानानै लकेलाव बेसेबां मानसिफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि कम्पानियाव खामानि मावनायनि सुबिदा होखो बेबायदि मोनसे माने कमिटियाव थानानै आं एस ए चेयारमेन खामानि मावबोदों बिनिखायनो आंहा माने मोनसे एक्सपिरियेन्स दङ ओंखायनो एबार आरोबाव आंनि बेकार लाइमोनफोरखौ बहाबा नङा बहाबा माने थिसननाय खामानि मावनानै सुबिदा होनायनि खामानिखौ आं मावनो हासिगोन बेसेबां कन्फिडेन्स नोंथाङा नैबे क'क्राझार बिधानसभाखौ लानानै आं 100% कन्फिडेन्स मानोना जेरैबायदि मानसिफ्रा आंखौ लोगो हमफैगासिनो दङ जायफ्रा जोंनि इउपिपिएल पार्टिनिबो नङा सरासनस्रा सुबुं साधारन सुबुं सान्तिखौ मोजां मोनग्रा
सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा आबहावा दागिरिफोर बेबायदि मानसिफ्रा आंनि उनाव दङ आरो बिथांमोनानो आंखौ थुलुंगा होबाय थादों जोङो नोंजों लोगोसे दं गोबां साइलेन्ट भट जों मोनगोन रायजो राजाया फुरा थुब्लाखा मोननै खावनै इउपिपिएलआ इउपिपिएल बिपिएफआ बिपिएफ खा नाथाय बाव थानाय जितु बिजेपि भटार्स दङ एजिपि भटार्स दङ गुबुन पार्टिनि जितु भटार्स दङ डिसाइडिं फैक्टर बिसोरो आरो बिसोरनो डिसाइड खालामगोन सोरनो होनाया मोजां आरो बिथांमोना दायो आंखौ माने बिथांमोना सापर्ट खालामगासिनो नंगौ बिथाङानो जादोंमोन इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नैबे क'क्राझार बिधान सभानि बिथां बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिबाय थारैनो बिथांमोननि बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिंआ माबायदि सोलिबाय दङ आरो फैबाय थानाय जे समाव जे जुजिनाया माबायदि जागोन आरो आथिखालाव माबायदि सोलिबाय दं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय नेना थानांगोन फैगौ 9 एप्रिलाव बै 9 एप्रिलनि उनावनो मोनसिगोन जे थारैनो नैबे बिधान सभानिफ्राय सोर देरहासार जागोन